खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' हारिनि सासे लिरगिरि गागि उखिल समाज सिबियारि बारग' एमपि सत्येन्द्रनाथ ब्रह्म चौधुरी बिथांनि रुंसारि जानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। मासबाद बिधान सभा बियाबनि सिङाव MMU MA बिथांखिनि गेजेरजों 10,000 रांनि चेक राननानै होनाय हाबाफारिया मैया जोब्बाय। हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथां लोगोसे BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां लोगोसे सरन बर' बिथांमोना। NSCNनि गुलिजों जोखोम जानाय आसाम राइफल्सनि रौनिया जवान प्रबिन चन्द्र बर्मनआ गोबाव सम फाहामथाय लानायनि उनाव जिउ गोमाबाय होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि पुथियागाव पद्मबिलनि थागिबि आसाम राइफल्सनि रौनिया जवान प्रबिन चन्द्र बर्मनआ मैया जिउ गोमाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि 2017 मायथाइयाव नागालेण्डआव NSCN उदखारिनि गाग्लोबनायाव बिथाङा गोब्राबै जोखोम जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। 2025 मायथाइनि 31 दिसेम्बर खालि सिकनाझार माल्टिपार्पज क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड NGOनि मावथिफोरजों लोगोसे बिथांमोननि थाग्रा न' आरो डिउटियाव बाहायग्रा जिपकार गारिखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबनायनि सायाव खेंफोरथि होदों। सिकनाझार माल्टिपार्पज क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड NGOनि मावथिफोरा मख'नो गोनांदि सिकनाझार माल्टिपार्पज क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड NGOनि गाहाय नेहाथारि जयसार नार्जारिखौ गाज्रि रोखोमै मुं सुनायनि सायाव थाबैनो प्रुफ दिन्थिनांगौ होननानै सनापुर गामिनि रायजो राजा बिथांमोना नङाब्ला आयेन बायदि राहा लानाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। मैया उदालगुरि जिल्लानि मासबादआव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा 1.1 कौटि रांनि मोनसे बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। मख'नो गोनांदि BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि लोगोसे सरन बर' बिथांनि नुजाथिनायाव महिलारि बिथाङा मासबादनि 500 बोसोर गोजाम महामुनि मन्दिराव आसाम दर्शन बिथांखिनि सिङाव 1.1 कौटि रांनि मोनसे बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बेजों लोगोसेनो बिथाङा रौता ओनसोलाव 1.1 कौटि रांनि गेलेग्रा फोथारखौ बेखेवबावो। क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रारखौ बोखारनायाव राजखान्थिनि मोनसे जाहोन हाबनानै दङ होनना नीलकान्त गयारी बिथाङा फोरमायथिदों। जोङो खोब सिङाव हाबाखैब्लाबो जोङो नुदों बहाय मोनसे पलिटिकेल मोनसे जाहोन हाबनानै दङ। सिंनि बाथ्राखौ जों हाबाखैब्लाबो जों नुदों जे बहाय मोनसे पलिटिकेल जाहोन दङ। आसलते बियो जोंनि थाखाय बे समाव जोंनि सम्पद जायफोर होखारदों बिथांमोनाबो सम्पद आरो जायखौ सोदों बिथांमोनाबो जोंनि सम्पद। दा बेवहाय मा जाहोनाव बिसिम होखारलायनायसिम थांखो जोंनि थाखाय बेयो मोनसे एसे साननो गोनां जानानै थाबाय। खिन्थु जोङो थुनलाइ आफाद हिसाबै जों बेबायदि एक्सट्रिम स्टेपाव थांनायखौ लुबैया। मानोना आं दहायनो बुंखादों जायफोर होखारदों बिथांमोनाबो जोंनि सम्पद आरो जायफोर मोनदों बिथांमोनाबो जोंनि सम्पद। नाथाय जोङो सोरखौबा दुखु होनानै जुदि खामानि मावनो थाङोबा बेफोर इयुनाव मोनसे मा फैयो गाज्रि मोनसे फिनजाथाय फैनो नागिरो। बेखायनो बेबायदि मोनसे लामाखौ दोनैया मोजां होननानै थुनलाइ आफादा जों बुंनो लुबैयो। फैबाय थानाय बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलाव गुबैयै मोनद' हारिनो ST होनायनि हेंथायै हा-हुनि सायाव बर' बिजों आरो सोलोंथाइनि सायाव सावरायनाय जागोन होनना नीलकान्त गयारी बिथाङा फोरमायथिदों। थान्दै मेलावथ' जोङो माखासे मैखोम बाथ्राखौ सावरायगोन। बिजिरनि जथुम्माया गोबां बिथिङावनो मैखोमै सावरायजागोन। 1 नम्बराव जोङो ST इस्युखौ सावरायगोन। आरोबाव STखौ जों खुनु पयते होआ बे जोंनि बाथ्रा। जोंहा बहाय होआब्ला होयोब्ला जोंहा खहा जायाब्ला होजागोन जों बिदियाव गैया, होखाया। हा-हुनि बाथ्रा दङ, बर' बिजोंनि बाथ्रा दङ, फरायसालिफोरनि बाथ्रा दङ। गासैबो बाथ्राखौ जों बहाय सावरायगोन। मैखोम बिफाव लादोंब्ला एसे गोरोन्थि जागोन। नंगौ जोंबो दंफायो, एक्सपार्ट कमिटियाव जोंखौबो लाफादों। आरो गाहाय नेहाथारि महरै आं गावनो बारा टाइम होनो हायाखै। जोंहा बहाय सासे नेहाथारि डक्टर प्रणबज्योति नार्जारि
बिथाङाबो दंफायो बिथाङाबो हानायमानि सहाय खालामदों आरो जोङो गाहायै हारिमु आफादनो जोङो बुंदों जे नोंथांमोना बोरै हायो हाबाफारि जाहाथे मोजाङै जायो बिनि फारसे नोजोर होदो जिहेतु जोंहा जथुमा फैगासिनो दं बर' थुनलाइ आफादनि ओजोंहाय जथुमा ओजोंहाय बे बागुरुम्बा खोब माने हाबाफारिया सौदावबाय बेखायनो आं मिजिंथिदों जोङो बे बेलायाव बाहागो लानो हायाखैब्लाबो हाबाफारिया मोजाङै जालाङो बेनि थाखाय आङो आफा गसाइनाव आर'ज गाबदों। थान्दै मेलावथ' जोङो माखासे मैखोम बाथ्राखौ सावरायगोन बिजिरनि जथुम्माया गोबां बिथिङावनो मैखोमै सावरायजागोन 1 नम्बराव जोङो ST इस्युखौ सावरायगोन आरोबाव STखौ जों खुनु पयथे होआ बे जोंनि बाथ्रा जोंहा बहाय होआब्ला माने होयोब्ला जोंहा खहा जायाब्ला होजागोन जों बिदियाव गैया होखाया हा हुनि बाथ्रा दङ बर' बिजोंनि बाथ्रा दङ फरायसालिफोरनि बाथ्रा दङ गासैबो बाथ्राखौ जों बहाय सावरायगोन। उदालगुरि जिल्लानि मासबादनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मासबादनिफ्राय तेजपुरसिम मोब्लिबारि AC बास सिबिथायखौ मैया BTCनि गाहाय खुंगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा मासबाद बास स्टेन्डआव बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लादों आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो रोगाथाइ मन्त्रि चरण बर' बिथांमोना। उदालगुरि जिल्लानि मासबादआव मैयानिफ्राय मोनसे ग्रिन बास सिबिथायखौ जागायदों। बे सिबिथायखौ आसामनि हान्थामेला बिफाननि मन्त्रि चरण बर' बिथाङा बेखेवनानै होदों लोगोसे माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। বাসীৰভাৱে খুবেই ভাল খবৰ আজি একেৰাহে মাত্ৰ গ্ৰীণ বাছ সাৰ্ভিস বুলি নহয় তাৰ বাদেও বহুতো ভাল আঁচনিৰ আমি আধাৰশিলা স্থাপন কৰিছোঁ আৰু এই অনুষ্ঠানত খুবেই সৌভাগ্য আমি আমাৰ BTCৰ চিফ অতিকে শ্ৰদ্ধাৰ আমাৰ সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰক আমি লগত পাইছোঁ। তো ইয়াত অলপ আগত আমি যি গ্ৰীণ বাছৰ মানে শুভ আৰম্ভণি যি কৰিলোঁ এইটো হ'ল আমাৰ গ্ৰীণ বাছ মাজবাদৰ পৰা তেজপুৰ কিন্তু বাছখন মাজবাদৰ পৰা তেজপুৰ নাযাব তেজপুৰৰ পৰা মাজবাদ আহিব ৰাতিপুৱা তেজপুৰৰ পৰা মাজবাদ আহিব আকৌ মাজবাদৰ পৰা তেজপুৰ যাব আকৌ আহিব আকৌ যাব গম পাইছেনে দিনত দুবাৰ যাব আৰু দুবাৰ আহিব আৰু এইটো কিয় কৰিব লগা হৈছে যেহেতু আমাৰ ইয়াত চাৰ্জিং ষ্টেচন নাই চাৰ্জিং ষ্টেচন থকা হ'লেহেঁতেন মাজবাদৰ পৰা ষ্টাৰ্ট হ'লে হয় কিন্তু মাজবাদবাসী ৰাইজে মোক এটা অনুৰোধ জনাই আছে মাজবাদৰ পৰা আৰম্ভ নকৰি পেলাই ধনশ্ৰী বাগিচাৰ পৰা আৰম্ভ কৰিলে বেছি ভাল হ'ব বুলি কৈছে তো এইখিনি কথা মই বিবেচনা কৰি আছোঁ আমাৰ যেহেতু গাড়ী এবাৰ চাৰ্জ কৰাৰ পিছত অনলি 120 কিলোমিটাৰহে দৌৰে তো ধনশ্ৰীলৈকে লৈ গ'লে এইটো কিবা টেকনিকেল কিবা থাকিব পাৰে নেকি এইটো মই জানাৰ পিছত ইয়াৰ সিদ্ধান্তটো দিম।